এসময়ৰ পিটিচিত আমি এই সুবিধাটো আছে গতিকে প্ৰথমতে ইয়াত যিখিনি তেওঁলোকে ভাবিব নালাগে যে আমিতো কপিও দিব বিচাৰিছে ইয়াত কোনোবা মানে কাৰোবাৰ অলপ ব্লক হৈ আছে বিজি শিডিউলৰ কাৰণে আমি সেই কাৰ্যসূচীটো ল'ব পৰা নাছিলোঁ এডুকেশ্যন ডাইৰেক্টৰ दिनै जोंहा बिटिआर सरकारनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि जोंनि मोनबा जिल्लायाव थानाय गासैबो फिजिकेल इन्सट्राक्टर कचार आरो साब डिभिजनेल स्पर्ट्स अफिसार एबा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसार बिथांमोनखौ लानानै जों मोनसे सानसेनि हाबाफारिजों मोनसे मावबादा खुंनाय जादों नैबे क'क्राझारनि जोंनि गेलेमु बिफाननि डाइरेक्टर अफिसाव थानाय बे नाब्लाङाव आरो बिनि गेजेरजों जोङो बिटिआर सरकारनि जि जोंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्ट दङ बिनि गासैबो मावख'गिरिखौ फैबाय थानाय समाव दिनैनिख्रुइबो बांसिन रायजोनि सिबिथायनि थाखाय बाहायनो थाखाय जोङो नाजानाय जादों आरो जोङो बिटिआर सरकारनि सोलोंथाय आरो जोंनि गेलेमु बिफानजों जों सावरायखांबाय सावरायलायनानै जोङो मोनसे सिद्धान्तआव फैथ'वाखैब्लाबो मोनसे थांखियाव जोङो फैदों दायो जे जोंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि जिखिनि पिआइ एबा फिजिकेल इन्सट्राक्टर बा कचार बा जोंहा एसडिएसअफोर दङ बिथांमोनखौ जोंनि बिटिआरनि जिल्लायाव थानाय गासैबो फरायसालियाव सप्तायाव खनसेब्लाबो थांनानै जोंनि फरायसुला फरायसुलिखौ गेलेमुनि सोमोन्दै गियान होनो थाखाय आरो फोरोंनो थाखाय बिथांमोनखौ जों बाहायनो नागिरदों आरो बिनि थाखायनो जों बिथांमोननो दिनै जोंहा गोजौ सोलोंथाइ गोनां फुंखा सुबुं लाबोदों जोङो गुवाहाटी सनापुराव थानाय लक्ष्मीबाई इन्स्टिटिउट अफ फिजिकेल इडुकेसननि जोंहा मोननै आयदानि गोराय फोरोंगुरु बिथांमोनखौ लाबोदों आरोबाव जोंहा क'क्राझाराव जोंहा गोदानै हाई पारफरमेन्स स्पर्ट्स रिहेबिलिटेसन सेन्टार बियो जोंहा जानो थांगासिनो दङ बिनि जाय गाहाय माने फोरोंगुरु बिथांखौबो जोङो लाबोनाय जादों आरो जिहेतु जोंनि सरकारनि प्रजेक्ट आरो स्किमखौ जोंनि मावख'गिरिफ्रानो बाहायनांगौ जायो एबा इमप्लिमेन्ट खालामनाय मावफुंनांगौ गोनां जायो दा बेखायनो रांखान्थिनिबो सायाव बिथांमोनखौ गियान होनो थाखाय जोंनि बिटिआर सरकारनि रांखान्थि बिफाननि मावख'गिरि बिथांखौ लाबोनानै मोनसे आयदानि गेजेरजों बिथांमोनखौ बा जोंनि मावख'गिरि स्पर्ट्सनि बिथांमोनखौ जोङो गियान होनो नाजानाय जादों आरो फैबाय थानाय समाव जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटियावनो जोंहा फिजिकेल इडुकेसन फरायनो हानायनि थाखाय जोङो मोनसे बिफान बाहाय गायसननायनि खोथाखौ जों सावरायबाय थानाय जादों आरो बेयो जाफुङोब्ला जोंनि बड'लेण्डनि एरियानि बा बड'लेण्ड ओनसोलनि जि फरायसुला फरायसुलि गेलेमु आयदानि सायाव फरायनो गोसो जायोब्ला बे बड'लेण्ड इउनिभारसिटियावनो फरायनो हानाय खाबुखौबो हयथ' मोननो थांगासिनो दङ नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ सीएचएसएल का प्री क्लियर हुआ फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआ IBT कोचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं एसएससि रेलवेज डिफेन्स टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कोचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोर आयदा बाहायनायानो एसे गोख्रों जाबाय आरो बेवहाय सीए क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय माब्लाबा जानाय जिउ मा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै लो कोर्स फीस स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस
lifetime membership card, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT Coaching Instituteआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।